खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। बिटिसिनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा जनजातिनि सार्थआव गावनि डेपुटि चिफ बिबानखौ एंगारनानै एमएलए बिसायख'थियाव बाहागो लादों। बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा 70 नं मासबा समस्तियाव फ्रेन्डशिप राजखान्थि गेलेदों, नाथाय जोबथारनायाव जाय हानजाया गोख्रों जागोन बे हानजानो भट होगोन होननानै बुंदों। बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा जाय हानजाया हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो हागोन, गोरा जागोन, बिखौ खामानि मावनायाव मोजां जागोन, बेनोनो भट होगोन होननानै बुंदों। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनाय बिस्वजित दैमारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ 64 नं पानेरि समस्तियाव देरहानो हानाय नङा होननानै बिथाङा रोखा खालायनानै होदों आरो बेखौ आसा खालामनाङा होननानै बुंदों, मानो होनबा बिपिएफ दोलोआ देरहाखाया होननानै बुंदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होदों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआव मोनसे बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव फैलाजे बरग'यारिआ मोनसे कुइसन खालामदों। जेनेबा सासे बादायारिया लेभेल बारनांगौ थाखाय माखासे कइननि गोनांथि जादों। बिनि थाखाय माखासे नायगिरिफोरनो बिथाङा लेभेल बारनांगौनि थाखाय माखासे कइन बायनानै होनांगौ आरो माखासे गोबां नायगिरिफोरखौ नायहोनांगौ बे कइनखौ राननानै होनानै। नाथाय गरिबनि फिसाफोरा मोसानायाव बादायलायनायाव गोसो, नाथाय लेभेल जौगाहोनो हाया रांनि आंखालाव। बिनि थाखायनो बिथाङा बे बाथ्राखौ सोंनो गोनां जादों आरो मानो होनबा बेयाव गरिब मानसिफ्राबो मोसानाय बादायलायनाय बायदि मैया फाव दिन्थिनायनि थाखाय गोसो गुदुं जानानै दं खायसे मानसिफोरा, नाथाय कइनखौ बायनानै होनो हाया रांनि आंखाल। गरिब मानसिया रां गैयाब्ला बोरैजाय कइनखौ बायनानै होनो हागोन? बिनि थाखायनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिम बे खोथाखौ सोंहरनो गोनां जादों आरो बिनि रिप्लाइखौ नेनानै थाबाय। बिथां फैलाजे बरग'यारिआ बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंगोन। बिथाङा बिजिनि समस्तिनि उदां बिजाथि महरै गसंगोन। बिथाङा अबे मोनसे पार्टिजों आखाइ गोरोबगोन एबा जयै थागोन बेखौ रोखा खालामनानै होआखै। बिथाङा हारसिंनो गावनो उदां बिजाथि महरै गसंनानै गावनो देरहायोबा अबे पार्टिया मोजां जागोन साननानै बिखौ अबे मोनसे पार्टिजों मिलायहोगोन बेखौ गाव उनावहाय गरन्थ खालायगोन। नाथाय दा बबे पार्टिजों मोनसेजों थागोन बिथाङा जेबो गरन्थ जायाखै। बिथाङा देरहाखांनायनि उनाव बबे मोनसे पार्टिजों थायो गावनिसो खोथा जासिगोन।